खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायग्रा नोंथांमोनखौ गासैखौबो सानलां बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बिटिआर सरकारनि गियान सोरां बिथांखिनि बागै खोन्थाहरनो सानदों। जाय गियान सोरां बिथांखिनि जोहै नोंथांमोना 12,000 रांखौ मोननो हायो बिटिआर सरकारनिफ्राय। दा बिनिखायनो नोंथांमोनाबो जाहाथे गासिबो बे गियान सोरां बिथांखिनि जोहै 12,000 रांखौ मोननो हायो बिटिआर सरकारनिफ्राय। दा बिनि थाखाय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायबोनाय थाग्रोबाय। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय बे गियान सोरां बिथांखिखौ नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन। जेनेबा नोंथांमोननि फरायनायफ्रा बेसेबां जानांगौ, सेलेक्सना बोरै जागोन, माबादि एप्लाइ खालामनांगौ, बबेयाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ, आं बेफोरखौ खोन्थाहरग्रोनोसै आरो। ओरैनोथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानैनो नोंथांमोना बे गियान सोरां बिथांखिखौ मात्र फरायसा मानसिफोराल'सो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो। एप्लाइखौ बोरै खालामनांगौ बिनि बागै जोंहा इनफरमेसन होनाय गैया आरो फरायनाया बेसेबां जानांगौ बिनि बागै जोंहा जेबो इनफरमेसन होनाय गैया। आं बेखौ नोंथांमोननिसिम आरोबाव गिबियावनो बुंहरग्रोनाय जाबाय दे। आं माने नोंथांमोननि थाखाय बेखौ भिडिअ लाबोनायनि सिगांनो फुरा नायदोंमोन आरो बिटिआर गभर्नमेन्ट अफिसाव थांनानै आं नागिरजोब्बाय। नाथायबा जोंहा बेहाय जेबो डिटेल्स मोनासै आङो गियान सोरां बिथांखिनि। जेनेबा नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जानायासो एप्लाइ खालामनो हागोन, ग्रेजुवेसन पासआसो, हायार सेकेन्डारि पासआसो, बेबादि जोंहा जेबो इनफरमेसन होनाय गैया। नाथायबा मात्र बेहाय लिरना होनाय दं आरो जायफोर फाइनान्सियेलि उइक मेरिटरियास स्टुडेन्ट बिथांमोनासो बे स्किमनि थाखाय वान टाइम माने खेबसे बिथांमोना स्कलारशिप हिसाबै एबा फाइनान्सियेल एसिस्टेन्ट हिसाबै बिथांमोना 12,000 रांखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनो होननानै बेखौ बेहाय लिरनानै होदों आरो। दा बिनिखायनो आं माने नोंथांमोननिसिम बेखौ भिडिअखौ मोजाङै माने एक्सप्लेनेसन होनानै बानायनो सानदोंमोन। जेनेबा नोंथांमोना बेसेबां फरायनाय बा एप्लाइ खालामनो हागोन बे स्कलारशिपनि थाखाय एबा बे फाइनान्सियेल एसिस्टेन्टनि थाखाय, बेबायदि होनलायनानै आं भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन। नाथायबा नोंथांमोना बे स्किमनि थाखाय जेबो अनलाइनबो एप्लाइ खालामनो हाया आरो अफलाइनबो एप्लाइ खालामनो हाया आरो नोंथाङा बेसेबां फरायनाय बेयो जेबो डिपेन्ड गैया। मात्र नोंथाङा एसे मोजांल' फरायनाय जानांगोन होननानै बेखौ बुंदों आरो। नाथायबा फाइनान्सियेलि उइक जायफोर माने न'खराव गोरिब बिनिफ्राय नोंथांनि फरायनाया मोजांबानो नोंथाङा बिटिआर सरकारनिफ्राय फाइनान्सियेल एसिस्टेन्ट एबा स्कलारशिपनि फैसा हिसाबै 12,000 रांखौ मोनगोन जाहैबाय। बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागै जोंहा जेबो इनफरमेसन होनाय गैया। बबे जायगायाव थांनानै एप्लाइखौ खालामनांगौ बिनि बागै इनफरमेसन होनाय गैया। बोरैथो बिथांमोना फैसाखौ सोनो हादों आं बिनि बागै दायो खोन्थाहरनो सानबाय दे। नोंथांमोननि गामियाव सोरबा फरायसाफ्रा मोन्दों जानांगौ एबा नोंथांमोना खोनादों जानांगौ 12,000 रांखौ मोन्दों होननानै। नोंथांमोननि लोगोफ्रानो सोरबा मोन्दों जानांगौ। दा बिथांमोननाव नोङो सोंबा मिथिनो मोनगोन। बिथांमोना नोंनिसिम बुंगोन मात्र आधार कार्ड लांदों आंनिफ्राय, बिनिफ्राय पासबुक लांदों, बिनिफ्रायनो आं फैसाखौ मोननो हादों होननानै नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो। दा बिनिखायनो आंबो माने सोंना नायबाय नालाय आं बिनिखायनो नोंथांमोननिसिम बेखौ खोथाखौ बुंहरदों आरो। दा बिनिखायनो आं सानदों आरो बिटिआर सरकाराथ' जेनेबा जोबोद मोजां स्किमखौ लाबोबाय, गियान सोरां बिथांखि लाबाय। फरायसाफोरा जायफोर माने फाइनान्सियेलि उइक, फरायनायाव मोजां, बिथांमोननो 12,000 रां फैसा होनो थाखाय बिथांमोना बे स्किमखौथ' लाना फैबाय। नाथायबा बिथांमोना बेखौ लानो हायोमोन आरो। अफलाइनानो जा अनलाइनानो जा केन्डिडेटफोरखौ बिथांमोना एप्लाइखौ खालामनो होनांगौमोन। दा एप्लाइखौनो खालामनो मोनाबा, गामियावनो सोरबा फरायसाया मोननाय, सोरबा फरायसाया मोनैबा जोंहा बेहाय ट्रेन्सपेरेन्सि गैया होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो जाय फरायसाया मोनाखै बेथ' जोबोद गाज्रि मोनगोन। जेनेबा फरायनाया एखे नाथायबा पार्सेन्टेजआबो इसां जुदि हेरफोर गैयाबा, बिथाङानो मोनदों नाथायबा आं मोननो हायासै, बेबादि सानलायनायाव जोंहा एसे माने सरकारनि फारसे गाज्रि साननाय बेबादियावनो जोंहा जाखाङो आरो। दा बिनिखायनो आं खावलायनो सानो आरो सरकारफ्रा जुदि बेबादि स्किमफोर लाबोयोबा फरायसाफोरनि थाखाय गासैखौबो एप्लाइ खालामनो खाबु होबानो जाबाय। नाथायबा बेहाय कार्ड अफ मार्क खालामनो सानदोंबा कार्ड अफ मार्कखौ खालामबानो जाबाय। न'खरनि इनकाम सार्टिफिकेटफोरखौ लाबानो जाबाय। बिथांमोननि फेमिलिनि इनकामा बेसेबां जानांगौ बेफोरखौ नायनानै स्कलारशिपनि फैसाफोरखौ होबानो जायोना। ट्रेन्सपेरेन्सि थानाय जानांगोन। नाथायबा दा जेबो ट्रेन्सपेरेन्सि होननायानो गैयाना। जोंहा बे सोरबा मोनगोन सोरबा आरो एप्लाइआबो ओरैबायदिसो जाहैबाय, चेयारमेन बायदिसिना मानसिफ्रासो फैनानै नोंनिफ्राय बे पासबुक बिनिफ्राय आधार कार्डखौ लांफैगोन जाबाय। बिनिफ्राय लांनानै फैसाखौ सोना होयो जाहैबाय। दा बेहाय बेबादिबाथ' जोबोद गाज्रि खौरां जाहैबाय। बेथ' मोजां जायासै। फरायसाफ्रा गासिबो माने एप्लाइ खालामनो खाबु मोननाय जानांगोन, गासिबो चान्सखौ मोननाय जानांगोन आरो पार्सेन्टेजनि बेलायै लादोंबा एप्लाइखौथ' खालामनो होजायोना गासिबो फरायसाफोरखौ, जाहाथे बिथांमोनाबो चान्सखौ मोननो हायो। दा नाथायबा चान्सआनो गैया। एप्लाइ खालामनो सानदोंबाबो एप्लाइबो खालामनो हाया, अफलाइनबो एप्लाइ खालामनो हाया। मालाय मानसिफ्रासो फैनानै लांफैखादों जाहैबाय, अफिसियेल मानसिफ्रासो, सोरबा चेयारमेन सोरबा मानसि होननानै आं खोनानो मोननाय जादों आरो। दा बिनिखायनो बारा मोजां जायासै आरो। जायफोर फरायसाया मोनदों जोबोद मोजां, जोबोद खाफाल गोनां नोंथांमोना। जायफोर फरायसाफ्रा मोनासैबाथ' आरो मा होनबावनो, नोंनि बे पार्सेन्टेजनि बेलायावबोथ' जेबो खोथायानो गैया। आंथ' नागिरबाय आरो
पुरा आं नोंथांमोननिसिम आबुङै आं भिडिअ खालामना हरथारगोन सानदोंमोन आरो आं नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन बेसेबां पार्सेन्टेजबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेबायदि आं माने खालामनो सानदोंमोन आरो नाथाय बे पार्सेन्टेजनि खोथायानो गैया आरो मार्कनि खोथायानो गैया आरो दा बिनिखायनो आंबो एसे आसुरित जाबाय आरो बोरै बिथांमोना फैसाखौलाय सोलागासिनो दंसै बिदि सानबाय आरो आं मावनो हायोमोन नाथायबा मावासै आरो आं बेखौनो जोबोद मोजां मोननाय जायासै आरो दा बेखौनो आं गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे मोजाङै फरायसाफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट एबा स्कलारशिपनि फैसा हिसाबै होनो सानदोंबा स्टुडेन्टफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय खाबुखौ होबानो जाबाय आरो फरायनायफ्रा बेसेबां जानांगौ बेफोरखौ एसे डिटेल्स होबानो जाबाय स्किमफोरनि डिटेल्सफोरखौ मोजाङै इनफरमेसनखौ गिबियावनो होग्रोबानो जाबाय जाथा मोनला बेबायदि फैसा होलाबायोबा गभर्नमेन्टआ हले बरनामा मोनखागोन आं बेखौ बुंनाय जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना मा सानो बिनि बागै गासिबो भिडिअखौ मुक्साव गावबागावनि रायखौ होबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामलायबानो जाबाय आरो आं लास्टआव बेखौनो गुरै खावलायबावबाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों।